स्टुडियो आं जेंग्रें नार्जारी बाक्सा जिला सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय खख्लाबारि साफागुरि जौमा फरायसालिमाया नेशनेल स्किम सार्भिसनि हाबाफारि मावफुंदों। बे हाबाफारिखौ बेखेवना होयो साफागुरि जौमा फरायसालिमानि गोरायुं जौस्रां बर' बिथाङा। गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्देला ब्रह्म, गामिनि गावबुराजों लोगोसे आफादगिरि नेहाथारि आरो गामिनि रायजोफोरा बाहागो लाफैना हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। मख'नो गोनांदि बे हाबाफारिया बाक्सा जिला सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय हाजिरापारा गामियाव एबा बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्देला ब्रह्मनि गामियाव 7 साननि हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायो। बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्देला ब्रह्म बिथाङा खख्लाबारि साफागुरि जौमा फरायसालिमानि बेफोरबादि हाबाफारिखौ गोजोननाय फोरमायदों आरो हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंसार जालाङो बेखौ हास्थायदों। NSS इउनिट खख्लाबारि साफागुरि कलेजनि बानजायनायाव जोंनि गामियाव फैनानै जि हाबाफारि लादों बे थारैनो जों गामिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव। मानो होननानै बुङोब्ला बेखौ जानो हागौ बोसोरसेयाव खनसे मोनो। बे खाफालखौ जों गामियाव मोननो हानानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। जानो हागौ बिथांमोना जि थांखि लानानै जों गामियाव फैदों बे थांखिया जाफुंथों। लोगोसेनो भलन्टियार बिथांमोननि जि मावफारि, भलन्टियारफोरनि जि साननाय मावनाय, साफ्रोमबो भलन्टियारफोरनि पार्सनेल जि डेभेलपमेन्ट बे जाथों बेखौ आङो हास्थायनो थागोन। भलन्टियारफोरनिफ्राय बा NSS क'कल साफागुरि कलेजनिफ्राय इउनिटनिफ्राय नोंथांमोना माबायदि अनसायनाय मोननो लुबैयो आरो लोगोसेनो पाब्लिकखौ माबायदि जाजानो लुबैयो? जायखिजाया बिथांमोना जि थांखि दङ बे थांखिखौ मोजाङै मावफुंथों आरो जोंनि गामिया ओरैनो सरासनस्रा गोग्लैसोनाय, बेखायनो खोनानाय बायदिब्ला दुर न'आव हाबगोन होननानै बुंनो खोनादों। बेखायनो बेनि गेजेरजों जों गामिनि जिखिनि सोलोंथाइ गैयै मानसिफोर बिथांमोनखौ बुजायनो हाथो आरो देहानि बेलायाव जानो हागौ जोंनि खाथियाव डक्टरफ्रा गैया नालाय, बेखायनो बे डक्टरनि गेजेरजों माबोरै साब सिखोनै थानांगौ, माबोरै थायोब्ला जोंनि देहाफ्रा राफोद जानो हायो बेफोरखौ जुदि मिथिनो हायोब्ला जानो हागौ बेनिफ्राय गामिया लाब जागोन होननानै आं आसा खालामनो हायो। जोङो दिननिफ्राय 7 days प्रग्राम माने 7 दिननि प्रग्राम लानानै जोङो हाजिरापारा गामियाव NSS भलन्टियार्सफोरखौ लानानै फैदो। जों दिनैनि 7 जानुवारिनिफ्राय स्टार्ट खालामना 13आव क्लजिं खालामहैगोन। जों खख्लाबारि साफागुरि कलेज NSS इउनिटनि भलन्टियार्स जों भलन्टियार्सफोरखौ लानानै बेवहाय 7 days प्रग्रामाव क्लिननेस प्रग्राम, प्लेन्टेसन प्रग्राम आरो गामिनि जेसेबां न'खरफोर दं बेयाव डोर टु डोर हाबनानै इन्टारेक्शन खालामनाय आरो एवेयारनेस प्रग्राम बेबायदि प्रग्रामफोरखौ जों लानाय जादों आरो जों फारि फारिहाय दिननिफ्राय बेखौ मावलांबाय थागोन। जोंहा NSS कख्लाबारि NSS इउनिटआव जोंहा 3 प्रग्राम अफिसार दं, भाग्य रामसियारि आरो देरहासार बसुमतारी, गबर सिं बसुमतारी। दा प्रग्राम अफिसार हिसाबै बिसोरो जोंनि जितु 50 भलन्टियार्स 50 जन भलन्टियार बिसोरखौ लिड खालामलांबाय थागोन। गंसे गामियाव बेबायदि प्रग्रामनि गेजेरजों मा मुलाम्फा जानो हायो? दा गंसे गामियावहाय भलन्टियार्सफोरनि एक्टिभिटिसनि गेजेरजों बेयाव गामिखौ जोङो मोनसे क्लिननेस ड्राइभनि गेजेरजों पाब्लिकखौ अवेर खालामनो हायो जे गामिखौ जोङो माबोरैहाय साब सिखोन दोननांगौ आरो प्लेन्टेसननि गेजेरजों जोङो बेखौनो पाब्लिकनो मेसेज होनो हायो जे जोङो दंफां लाइफां गायनानै जोङो मा बेनिफिट मोननो हायो बेनिफ्राय। आरो जोङो बे प्रग्रामनि गेजेरावनो हेल्थ अवेरनेसनि थाखाय जोङो बेवहाय गेस्ट हिसाबै जोङो डक्टर नङाबा सोरबा रिसर्स पार्सन जोङो लाबोनाय जागोन। दा बिसोरनि थ्रुयै जोङो पाब्लिकनो मेसेज होनो हागोन जे जोङो माबोरैहाय जोङो थायोब्ला साब सिखोन थायोब्ला जोङो बेमार आजारनिफ्राय जोङो गोजानाव थानो हायो। दा बेफोरखौ जोङो बेवहाय बे गामिनि पाब्लिकखौ लिंनानै जोङो मिटिं खालामना बिसोरनो बे मेसेजखौ होनाय जागोन। बिटिआर हालाम लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। ट्रान्सफर्म रुरेल इन्डिया फाउन्डेसन NGOनि गेजेरजों बिटिआर डेभेलपमेन्ट फेल'शिपआ मोनसे बिटिआरआव बेकार जेंनाखौ सुस्रांनो फेल'शिप प्रग्रामनि थाखाय अनलाइन सोलिगासिनो दं। बिटिआर गभ एडमिनिस्ट्रेसनजों लोगोसे खामानि मावफानो मोननाया गोसो गुदुं लाइमोनफोर आरो गोरों गोरा मानसिफोरनि थाखाय बेसेन गोसा सुबिदा। लोगोसेनो बेयो मोनसे बिटिआरनि सिङाव थानाय सुबुंफोरनि समाजनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि मोनसे मोजां लामा।
ब्लक लेभेलाव खामानि मावनाय ओनसोलखौ जौगाहोनाय बिथिं एबा आयदाफोर जेरै एग्रिकालचार आरो सेरिकालचार लाइभलिहुड, इडुकेसन, स्किल डेभेलपमेन्ट, इमप्लयेबिलिटि, एन्टारप्रेन्योरशिप, फिसा आरो गिदिर कारखानाफोर, हेल्थ एन्ड निउट्रिसन, ड्रिंकिं वाटार एन्ड सेनिटेसन, बोथोर सोलायनायनि सायाव नोजोर होनाय बायदि बायदि। बे फेल'शिप प्रग्रामा 3 बोसोरनि आरो बे प्रग्रामखौ लाग्रानो दान मोनसेयाव 20,000 दान बान्थाबो होनाय जागोन। नोंथांमोनहा बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो हागोन आरो बिटिआरनि जौगाखांनायाव गावनिबो आखाइ होफानो हागोन। बे हाबाफारिनि थाखाय नोंथांमोनहा फैगौ 10 जानुवारि 2022 खालारसिम वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। अनलाइन खालामनो थाखाय गोसो गुदुं नोंथांमोना गाहायाव होनाय वेबसाइटआव अनलाइन खालामनो हागोन। गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड। बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो, जेरै आलु, लाव, फान्थाव, जोगोनार, कफि, सबायबिमा, थाइबें आरो गोथां मैगं, लाइ, लाफा, मुला, दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो। बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खदमथलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाब लानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।